आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय रेशन कार्डनि आरो अरुणोदय स्किमनि मोनसे गोनांथार आपडेटनि बागै जोङो दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेराव सावरायगोन। नोंथाङा भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गिबियावनो नैबे रेशन कार्ड गोनांफोरनि थाखाय मोनसे मिथिनो लागा गोनां आपडेट गभर्नमेन्टआ आरो फिन खेबसेबाव नटिसनि जोहै नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनानै होबावदों। जाय बिथांमोननियाव रेशन कार्ड दं, जाय बिथांमोननि न'खराव रेशन कार्ड दं, फ्रियावनो माइरं जाबाय थायो, नोंथांमोना बे रेशन कार्डखौ EKYC होनाया गासैबो मेन्डेटरि खालामनानै होदों आसाम गभर्नमेन्टआ। जाय बिथांमोना दासिमबो बे EKYC नि खामानिखौ माबा मोनसे खामानि उसुबिदानि थाखाय नोंथांमोना जुदि बे रेशन कार्डनि EKYC नि खामानिखौ नोंथाङा दासिमबो होनो हायाखै, बेनि थाखायनो आसाम गभर्नमेन्टआ नैबेयाव आरो फिन खेबसेबाव बे रेशन कार्डनि EKYC होनायनि बेयाव डेटखौ नैबे 28 नोंथांमोना नैबे असमियानि लिरना होदों, नैबेयाव 28 जुन आरो बेयाव 7 जुलाइहालागि बेनि बेयाव लास्ट डेटखौ बानायनानै होदों। नैबेयाव असमियानि लिरना होदों 28 जुन आरो बेयाव 7 जुलाइ। बेनि गेजेराव नोंथाङा थाबैनो बे EKYC नि खामानिखौ होनानै लानांगोन। बेखौ नोंथाङा बबेयाव होगोन आरो नोंथाङा बे EKYC नि प्रसेसा नोंथांनिया डान जादोंना जायाखै, नोंथाङा बेखौ अनलाइन गावबागावनि मबाइलावनो बोरै चेक बानायगोन, जोङो बेनि आपडेटखौ नैबे भिडिअ'नि गेजेरावनो नायगोन। जुदि नोंथांनि EKYC होनाया साक्सेस जादोंना जायाखै, एक्टिभ जादोंना जायाखै, आरो जाय बिथांमोननिया अलरेडि एक्टिभ जादों, नोंथांमोना गावबागावनि मबाइलावनो नायनानै नोंथांमोना बे रेशन दखानाव थाङाबासिनो नोंथाङा गावबागावनि मबाइलावनो चेक खालामनानै लानो हागोन। जुदि नोंथांनि स्टेटासा साफ्रोमनिबो रेशन कार्डनि डाटायाव थानाय स्टेटासा अके खिथिदोंब्ला नोंथाङा EKYC खौ होआब्लाबो जागोन। आरो जाय बिथांमोना बे EKYC नि बेयाव डेटाखौ दासिमबो EKYC नि फिंगारप्रिन्ट आखाइनि फिंगारप्रिन्टखौ दाबो होआखै, नोंथांमोना थाबैनो बे खामानिखौ होनांगोन। मानोना गभर्नमेन्टआ नैथि खेब आरो नोंथांमोननि गेजेराव बे नटिसखौ बहननानै होबावदों। मानोना बे EKYC खामानिया मेन्डेटरि जाना फैदों, गोनांथार जानानै फैदों। दानिया जोङो बेजों लोगोसे सावरायगोन बे रेशन कार्ड थानायफोरनो आसाम गभर्नमेन्टआ मोनसे बेयाव रादाय होदोंमोन। जाय बिथांमोननि आखायाव रेशन कार्ड थागोन बिथांमोननोसो बे आसाम गभर्नमेन्टनि गोनांथार स्किम अरुणोदय स्किम, बे अरुणोदय स्किमजों नोंथांमोना मास मोनफ्रोमबो 1250 रां नोंथांमोना मोनबाय थानो हागोन। जाय बिथांमोननि रेशन कार्डआ अके थागोन, थिग थागोन, बेफोरबायदि रेशन कार्डआवसो नोंथांमोना बे अरुणोदय स्किमखौ मोननो हागोन। बेखायनो नोंथांमोना थाबैनो बे EKYC नि खामानिखौ नोंथांमोना मावनानै लानांगोन। दानिया जोङो नायगोन नोंथाङा गावबागावनि मबाइलावनो बे EKYC नि खामानिया जादोंना जायाखै, बा सोरबा होबायबा नोंथांनि स्टेटासा एक्टिभ खिथिना खिथियाखै, जों बेनि प्रसेसखौ दानिया नायदिनि। भिडिअ'नि डिसक्रिपसनाव आङो बेनि लिंकखौ होनानै दोनखादों। नोंथाङा बे लिंकआव थुबानो अट'मेटिक नोंथांनि गुगोल क्रोम ब्राउजाराव बेयो लिंकआ अट'मेटिक श' जागोन। नोंथाङा बे पेजाव थांनानै नोंथाङा नायनो हागोन। नोंथाङा नैबे आं मोनसे लिंक होना दोनदों, बे लिंकखौ नोंथाङा आंनि भिडिअ'नि डिसक्रिपसनाव नोंथाङा नुनो मोनगोन। नोंथाङा बे लिंकआव क्लिक खालामनो नांगोन। दानिया आं बेखौ पेजाव थांनानै नायनोसै। दानिया नोंथाङा बेयाव बेबायदि मोनसे पेज नुनो मोनगोन। नैबेयाव नोंथांनि बेयाव मान्थ, दा मा मान्थ जाबाय दं, नैबेयाव जुन मान्थखौ नोंथाङा नुनो मोनदों। नैबेयाव इयारखौ नोंथाङा नुनो मोनगोन 2024, आरो नैबेयाव RC नं, बे RC नङा जाहैबाय नोंथांनि रेशन कार्डनि नाम्बार। नोंथाङा बे रेशन कार्डआव नोंथांनि कार्डनि नाम्बारखौ नायनानै नोंथाङा नैबे बक्सआव नोंथाङा बहायना होनांगोन। आरो नोंथाङा नैबे साबमिटआव नोंथाङा क्लिक खालामना होबानो नोंथाङा गासैबो न'खरनि नोंथांनि बे रेशन कार्डनि डाटाखौ नोंथाङा इजियावनो नोंथाङा नायनानै लानो हागोन। नोंथाङा न'आव थानानै मबाइल फनावनो बेबायदि प्रसेसखौ नायनानै लानो हागोन। दानिया जोङो बेयाव रेशन कार्डनि नाम्बारखौ बहायनानै जोङो नेक्स्ट स्टेपखौ जोङो नायनानै बुजिनोसै। दानिया जोङो बेयाव रेशन कार्डनि बेयाव नाम्बारखौ बहायबाय। नैबेयाव RC नं बेयाव लिरना होखादों। नोंथाङा बेयाव रेशन कार्डनि
नम्बरखौ नोंथाङा बेयाव बहायबानो जाबाय। जोङो दानिया साबमिटआव थुनानै जोङो नेक्स्ट प्रसेसखौ दानिया नायदिनि। दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों बेयाव मेम्बारनि नाम थागोन, नोंथांनि न'खरनि रेशन कार्डआव खैजोन मेम्बार दं बेयाव मेम्बारनि नामा थागोन, आरो नैबेयाव जेन्डार थागोन, आरो नैबेयाव एज थागोन, आरो नैबेयाव स्टेटासा बेबायदि एक्टिभ खुथिनांगोन। जुदि बेयाव एक्टिभ गैया नोंथाङा बेखौ अनलाइन नोंथाङा इकेवाइसि होनो हानाय नङा। नोंथाङा रेशन दखानाव नोंथाङा थांनानै आखाइनि फिंगारप्रिन्ट होबानो नोंथांनि इकेवाइसिया डान जागोन। नोंथाङा बेबायदि चेक खालामजागोन। बेयाव एक्टिभ खोथायाबानो नोंथाङा रेशन दखानाव थांबानो जाबाय। जाय बिथांमोननिया बेबायदि एक्टिभ खोथैदों नोंथांमोना रेशन कार्ड दखानाव थांनानै नोंथाङा इकेवाइसि होलायाबाबो जागोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। जाय बिथांमोना इकेवाइसिनि खामानिखौ होआखै, बे फिंगारप्रिन्टखौ होआखै, नोंथांमोना थाबैनो इकेवाइसिखौ होबानो जाबाय। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल, स्किम, डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।